हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बराय हरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै फार्स्ट टाइम माइ गायनायनि ब्लग भिडिअ खालामनायदों। माबायदि जायो मिथिला, बारा एसेबां मानि मोजां जायाबो जानो हागौ, फार्स्ट टाइम नालाय। नोंथांमोना आंखौ अनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। गिबि माइ गायजेनबाथाय मा खालामनांगौ बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, आं बारा एसेबां मानि खोन्थाबाय थाला।